गिबि खेबनि थाखाय माहारियारि फुटबल दोलोनि मोनसे हानजाया दिमा हासावाव लोगोआरि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैयो। 17 अक्ट'बर रबिबारनि मोनाबिलियाव दिमा हासाव जिल्लानि NL दाउला गुफुर स्पर्ट्स कमप्लेक्सआव दिमा इउनाइटेड फेन्स क्लाबनि बानजायनायाव माहारियारि फुटबल हानजा नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो दिमा इउनाइटेड FC नि गेजेराव लोगोआरि जोलुर गेलेनाय जायो। नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो दिमा इउनाइटेड FC नि गेजेराव जानाय लोगोआरि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ नायनो थाखाय नर्थ काछार हिल्स अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा देबलाल गारलासाजों लोगोसे काउन्सिलनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा लाल रेमसियामा, PWD बिफाननि मावफुं सोद्रोमा नजि केम्प्राइमोना बाहागो लादोंमोन। मख'जाथाव दि रबिबारनि मोनाबिलियाव जानाय बे लोगोआरि गेलेनाय बादायलायनायखौ नायनो थाखाय ओनसोलनि दाब दाब जायगानि सुबुंफोरा NL दाउला गुफुर स्पर्ट्स कमप्लेक्सआव आबुं जानायखौ नुनो मोनदों।